जों फोथायबाय थानो नांला प्रमोद बर'खौ, कारन प्रमोद बर'आ फोथायजानाय मानसि नङा। प्रमोद बर'नाव सालाया मोननै दङ, जिबौ आरो मोफौनि दङ बिथांनियाव। प्रमोद बर'नाव मोनसेया जाबाय गोदै गोदै एकदम सैथो खोथा बुंफ्लाथिग्रा, आरो मोनसेया जाबाय थगायग्रा। बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ' दिन्थिनो नागिरदों, आरो बे भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना मा इसारा मोनो बा मा बुजिनो हायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। बर'फ्रा दायो बुजिनांगौनि जोबोर गोनांथि जाना फैबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना लागोन, मोजाङै नाय। बर्तमान दासान्दि बर' हारिनि गेजेराव बिसोर साथामा, बे भिडिअ'आव नुनाय साथाम बेक्तिया बर' हारिनि गोजौसिन थाखोनि नेता। आरो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजाङै नाय। साथाम नेतानि गेजेराव सानै नेताया सासे नेतानिफ्राय एसे दोरोदना थानो गोनां जादों। बे दोरोदना थानायखौ नोंथांमोना मा बुजि मोनदों? बे भिडिअ'खौ नायनानै सानै नेताया सासे नेताखौ दोरोदनायखौ जों नुनो मोनदों, आरो बेखौ जों बुजिनांगौनि जोबोर गोनांथि जाना फैबाय। सानै नेताया, बर'नि मेलेमजिबि नेताया बै सासे नेतानिफ्राय मानो जानगाराव थादों, आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामना होनि। बे सानै नेताया बे सासे नेताखौ सिनाय मोनदों आरो गिदों, बिनिफ्रायनो आरो गोजानाव थानो गोनां जादों। दिनै नंगौबो, थारैनो बे सानै नेताया बे सासे नेतानिफ्राय गोजान जादों, आरो बेखौ नुनानै जों बुजिनांगोन, आरो जों रायजो राजायाबो बे सासे नेतानिफ्राय जों गोजानाव थानांगौ। जुदि रायजो राजाफोरा बे सासे नेतानिफ्राय गोजानाव थाया, अब्ला बर' हारिया जोबस्रांगोन, बे रोखा खोथा, 100% बियो। जों बेसे नुखो नङा होमबा ससियेल मिडियायाव प्रमोद बर'नि मिसा खोथा बुंनाय बा थगायनायखौ। बिथाङा आबसुनि जेब्लानोखि आबसुनि प्रेसिडेन्ट जायो, बै समनिफ्रायनो बिथाङा गोदै गोदै बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों, लालास होदों, आरो रायजो राजाफोरखौ बिदिनो मिसा खोथा बुंनानै थगायबोबाय थादों। बिथाङा बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि आगोलाव आबसुनि मिथिङाव जे बर'लेण्ड जायागौमानि मालाबाबो बिटिसिनि चिफ EM GM जेबो जाया, MP MLA जेबो जाया होननानै। दिनैथ' बे बर'लेण्डआनो जायाखै, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिनि CEM जानानै दिन्थिबाय। आरो बिथाङा बिटिआर एकर्डनि उनाव बुंबावदोंमोन, आरो रन्जन दैमारिया हनै बिटिआर एकर्डनि जुगिदिनो गबाय होननानै। दिनै बोरो रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव गैया माथो जेलावसो लांना दोनहैफिनबाय। बिथांनि जेसेबांनोखि मिसा खोथा बुंनाय, रायजो राजाफोरखौ थगायनाय, बर' हारिखौ थगायनाय, फंफ्रोमबो खोथाया रेकर्डिं जानानै दङ, भिडिअ' दङ, आरो ससियेल मिडियायाव गोसारखांबाय, आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा नुयि गैला, नुखाजोब्बाय। अब्ला जों सिनाय मोनालासिनो थानाया बे जोंनि थाखाय गोरोन्थि। जों बिथांनि थगायनायखौ नुबाय, बिथांनि मिसा खोथा बुंनायखौ जों खोनाबाय। अब्लाबो जुदि जों बिथांखौ जों फोथायबाय थायोबा, बिथाङा सानसे बर' हारिखौ फोजोबस्रांगोन। नोंथांमोना बुजिदों जानांगौ भिडिअ'खौ नायनानै, आरो आं मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बुजिदों जानांगौ। दिनै बर' रायजो राजाफोरा बे प्रमोद बर'निफ्रायनो गोजान जानांसिगौ। जों फोथायबाय थानो नांला प्रमोद बर'खौ, कारन प्रमोद बर'आ फोथायजानाय मानसि नङा। गाबोन सबनिया बिथाङा बुंगोन, जुबिन गार्ड बायदि। जुबिन गार्डआसो बुङो आंहा हारि गैया, आंहा धोरोम गैया होननानै। थिग बेबायदि प्रमोद बर'आ गाबोन सबनिया बुंनो थांगासिनो दङ। बिथांनि मिसलिया खोथा बुंनायखौ जों जेब्लायबो नुगासिनोखा, खोनागासिनोखा। अब्ला बे बाथ्राखौ बिथाङा गाबोन सबनिया बुंगोन।
खारन मानसिया जेब्ला थाखा फैसा जायो अब्ला मानसिनो थानो थाखाय हादोरनि गोनांथि गैया, जायगानि गोनांथि गैया। थाखा फैसा दंब्ला मानसिया जेरावबो थांना थाहैनो हायो, जिकुनु हादोराव थाहैनो हायो, जिकुनु धोरोमखौ गनायना लानो हायो। प्रमद बर'आबो थिग बेबायदिनो गाबोन समफोर खालायगोन आरो बिथाङा बै समाव बुंगोन आंहा कुनु हारि गैया, कुनु धोरोम गैया, जुबिन गार्ग बायदि बुंगोन। खारन बिथांनियाव प्रमद बर'नाव सालाया मोननै दङ। जिथु जों बाथ्रा बुङो, जोंनि बाथ्राखौ बाहेराव बरनो, जोंनि सावना जिथु बाहेराव ओंखारो, जोंनि बाथ्राफोरखौ रोखा रोखा फिदिंग्रा जिथु सालाय, बे सालाया बिथांनियाव मोननै दङ। जिबौ आरो मोफौनि दङ बिथांनियाव, प्रमद बर'नाव। मोनसेया जाबाय गोदै गोदै एकदम सैथो खोथा बुंफ्लाथिग्रा, आरो मोनसेया जाबाय थगायग्रा। नोंथांमोना बुजिदों जानांगौ भिडिअखौ नायदोंब्ला, आरो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबायब्ला कमेन्टआव खोन्थाहरगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनदों जानांगौ। बे भिडिअआ जोंनो एभिडेन्स होदों, जोंखौ साखाथि जानो थाखाय, जोंखौ सिरि मोननो थाखाय जोंखौ फोरमायदों बे भिडिअआ। दिनै जों थारैनो प्रमद बर'निफ्राय गोजान जानांगौ, बर' रायजो राजा साफ्रोमबो, नङाब्ला जों बर' हारिनि गोबां खहाया बेरखांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव, आरो भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायगोन। बेसेनोसै।